दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ गावनि पलिटिकेलि राजखान्थि मुलाम्फानि थाखायल' बाथ्रा बुंनानै दिनै जोंखौ लाजि फोनांनाय बायदि जोङो दिनै खौरां बिजोङाव नुनो मोन्दों। बर' माहारियारि आफादफोरा दिनै ज' जानानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ जेरैखि जाया बड'लेण्डआव 100% सोसननायनि थाखाय खामानि मावनांगौ आरो बाथ्रा बुंनांगौ, बिटिसि सरकारखौ नारसिननांगौ। बयनिसिमबो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमबाय। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खौरां मेल बेयाव लानाय जादों। बे खौरां मेलावनो आंजों लोगोसे दंफायो लोगो आफादगिरि सुनिराम नार्जारि, गाहाय नेहाथारि हरिचरन बसुमतारि आरो बुंथिगिरि परेश बरमाहालिखौ लाफानानै जिल्लानि गोबां बिबानगिरि आरो मानगोनां खौरांगिरि लोगो नोंथांमोन। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखायनो खौरां मेलखौ लानो गोनां जादों जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांबाय, इउपिपिअ, एक्स एनडिएफबि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव, आरो बै बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जि दफायाव लिरनाय बायदि 3.1 दफा, बे 3.1 दफानि गेजेरजों कमिसन दानानै 6 दाननि गेजेराव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जायफोर बड'लेण्डजों कन्टिगुवास एरिया दङ, बै कन्टिगुवास एरियाफोरखौ बड'लेण्डआव सोसननायनि गेजेरजों बड'लेण्डआव सोसननाय आरो बेजों लोगोसे बड'लेण्डनि जायफ्रा बड'लेण्डआव हाबगोन आरो बिनि जायफोर बड'लेण्डआव कन्टिगुवास मेनटेन जाया बैफोरखौ बिकेडब्लिउसिआव 5.1 दफानि गेजेरजों बिकेडब्लिउसिआव सोसननायनि बाथ्रा। दा दिनै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखायनो जोङो खौरां मेल लानो गोनां बायद' जानाय खारना जाहैबाय, जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे एनडिएफबि, इउपिपिअ जथायैनो जिहेतु बे गोरोबथाखौ खालामदों आरो गोरोबथा खालामखांनायनि उनाव बे गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननायनि दायथ'आ बै सागनगिरि बिथांमोननि। नाथाय दिनै जोङो नुनो मोन्दों बै जाय सागनगिरिफोर बिथांमोना दिनै मेन स्ट्रिमनिफ्राय दोरोदनानै दिनै बायदि बायदि माने एकर्डनि उल्था हाबा मावनायखौसो जों दिनै नुनो मोनबाय थादों। दा बेखायनो बे एकर्डनि उल्था मावनायखौ नुनानैनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लाया दिनै जोङो जिहेतु सनितपुर जिल्ला हिसाबै मेन इस्यु जिल्ला होननानै बुङोबा जों सनितपुर जिल्लायावनो दङ। दा बेखायनो सनितपुर जिल्लानि जानानै जों बुंनो बायद' जादों जे जोङो बावैसो सिगां नुदों दिनै इउपिपिअनि मिरुनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना सनितपुर जिल्लायाव फैनानै जे बिथांमोना फिसा फिसा माइक्र' लेभेलाव मिटिं खुंनायनि गेजेरजों सनितपुर जिल्लानि माखासे बर' गामिफोरखौ लानानै बिकेडब्लिउसिआव सोनो नागिरबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जोङो थोंजोङै बुंनो सानदों जोङो बिकेडब्लिउसिनि थाखाय एकर्ड खालामदोंमोन ना बले जोङो बड'लेण्डआव थानायनि थाखाय एकर्ड खालामदोंमोन आरो एकर्डआव रोखा लिरखानाय दं कन्टिगुवास मेनटेनेन्सनि बाथ्रा। दा बेखायनो सनितपुर बिश्वनाथ जिल्लाया दिनै बिकेडब्लिउसिआव थानायनि बाथ्रा नङा। जोङो बुंदों बिकेडब्लिउसिआव जोङो थाया, बड'लेण्डआव थागोन। दा बड'लेण्डआव थानांगौनि थाखायसो दिनै इउपिपिअनि दैदेनगिरि बिथांमोनाबो सागनगिरि हिसाबै दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननानै बाथ्रा बुंनांगौ आरो गामि पूर्णांग भाबै सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बर' गामिफोरखौ ट्राइबेल गामिफोरखौ बड'लेण्डआव सोसननांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ। दिनै 3.2 दफानि गेजेरजों जे कमिसन 6 दाननि गेजेरजों गामि सोनाय, दा बे कमिसना दिनै 1 बोसोरनि बारा जाबाय। दिनै आसाम सरकारा खुनु इनएक्टिभ खालामनानै दोनदों कमिसनखौ। दा बे कमिसनखौ रिएक्टिभ खालामनानै आद्रा थाबावनाय जि गामिफोर बेखौ बड'लेण्डआव सोसननायनि थाखाय बाथ्रा बुंनांगौनि थाखाय दिनै बिकेडब्लिउसिआ खामानि मावनांगौ। दिनै 4.3 दफानि गेजेरजों एमेन्डमेन्ट आर्टिकेल 280 नि बाथ्रा, दा आर्टिकेल 280 नि गेजेरजों दिनै 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि बाथ्रा। दा बै एमेन्डमेन्ट बिल पास खालामनांगौनि थाखायबो दिनै 6 सिडिउलखौ मर पावार खालामनाय, एरिया एक्सटेनसन खालामनाय, 40टा समस्तिनिफ्राय 60टा समस्ति खालामनाय आरो फाइनान्सियेल इयार बारायनायनि बाथ्रा। दा दिनै बेफोरनि थाखायसो दिनै बिकेडब्लिउसिनि एबा इउपिपिअनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना दिनै बाथ्रा बुंनांगौ। नाथाय जोङो दिनै बिथांमोनखौ जोङो बुंनाय जोङो नुनो मोनाखै। दिनै जों मिथिगौ सनितपुर जिल्लायाव 14,000नि बारा माने फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों दिनै जोङो हानि मोनथाय मोननो गोनांमोन। दिनै फरेस्ट राइट एक्टनि आयेननि गेजेरजों दिनै सनितपुर जिल्लायाव 14,000नि बारा एफआरसि टाइटेल दाबिदारफोरनि गेजेराव दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि 5.3 दफानि गेजेरजों दिनै 7,000नि बारा दिनै टाइटेल दाबिदारफोरा हा मोनबाय। आरोबाव दिनै 7,000नि बारा हा मोननो गोनां दंबावो। दा बै हा मोननांगौनि थाखाय एफआरसिनि जि रायजो जानाय बर'फोरा जाहाथे फरेस्ट राइट एक्ट 2006 आयेननि गेजेरजों आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि 5.3 दफानि गेजेरजों जाहाथे आसाम सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों भारत सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों थाबैनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि
एफआरसिनि जेंनाखौ एफआरएनि जेंनाखौ फोजोबनानै होनांगौ। जों मिथिगौ गहपुराव एबा बिश्वनाथ जिल्लायाव बिटार गोजोन गोरोबथानि बे 5.3 दफानि गेजेरजोंनो हानि मोनथायखौ 100% फोजोबबाय होनना जों मिथिगौ। नाथाय सनितपुर जिल्लायाव आद्रा दंबावो। दा दिनैसिम जों इउबिपिअ मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय मालाबाबो जों खोनायाखै जे सनितपुर जिल्लानि एफआरएनि जेंनाखौ फोजोबनांगौ होननानै जों मालाबा डिसिखौ बुंनाय खोनायाखै। माब्लाबा जोङो आसाम सरकारखौ खावलायनाय खोनायाखै, भारत सरकारनाव बिनि सोमोन्दै रायलायनाय जों खोनायाखै। जोङो मिथिगौ दिनै एक्स एनडिएफबिफोरनि बाथ्रा, एक्स एनडिएफबिफोरनि बाथ्रायावबो दिनै गोबां जेल जानानै दङ, गोबांफ्रा केस उइथड्र जायाखै। एक्स केसियानि बाथ्रा, माथियासनि बाथ्रा, दिनै बिथांमोननि थाखाय मोनहोनांगौनि थाखाय, एक्स केसिया मोनहोनांगौनि थाखाय, रिहेबिलिटेसन पूर्णांग भाबै मोननांगौनि थाखाय, जेलनिफ्राय केस उइथड्र जानांगौनि थाखाय दिनै इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोना बाथ्रा बुंनांगौ। मानोना बिथांमोना सागनगिरि। दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनो सानगोन जे दिनैनि दिनाव बिकेडब्लिउसिनि थाखायसो बिथांमोना जुजा जे माइक्र' लेभेलाव सनितपुर जिल्लायाव हाबनानै गामि गामि मेल मिटिं खुंनानै जोङो बिकेडब्लिउसिआव थानायनि उनाव गाबोन समफोर जोङो बड'लेण्डनि क्राइटेरिया फैयोबा फिन जोङो बड'लेण्डआव बिकेडब्लिउसिनिफ्राय ओंखारनानै बड'लेण्डआव हाबफिनगोन होननाय बाथ्राया जुक्ति गैया होननानै जों सानो। दा बेखायनो बिनि सायाव गोथौयै नायबिजिरनो थाखाय आङो मानगोनां आगुनि इउबिपिअनि आफादगिरि, आथिखाल बिकेडब्लिउसिनि इन्टारिम चिफ मानगोनां मिनेश्वर बसुमतारी मानगोनां बिथांखौ आङो खावलायनो सानगोन। आरो जोंनि सनितपुर जिल्लानि गार्जेन मिनिस्टार मानगोनां बिश्वजित दैमारी बिथांखौ बुंनो सानगोन। आरो आसाम सरकार, बिटिसि सरकार बिथांमोननिसिम जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो खावलायनो सानगोन। 5000नि बारा बर' मुंख्लंफोरा दिनै जोंनि हानि मोनथायनि थाखायनो बा जोंनि राव हारिमु थुनलाइ मोनथायनि थाखायनो, राजखान्थि मोनथायनि थाखायनो दिनै जिउ बावलांबाय। दिनै जों बै मुंख्लंफोरखौ जोङो मान होनांगोन। आरो सनितपुर जिल्लानिफ्राय 537 जन मुंख्लंफोरा दिनै बड'लेण्ड सोमावसारनायावनो दिनै मुंख्लं जादों। दा बेखायनो बै 537 जन सनितपुर जिल्लानि बोखावजायै सनितपुर जिल्लानि मुंख्लंफोरखौ दिनै आसाम सरकार, बिटिसि सरकारा दिनै मान होनो रोंनांगोन। आरो बेखौ नोजोर लाखिनानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ जाहाथे राजखान्थि मुलाम्फानि थाखायल' बेयाव फेक्टर हिसाबै जोंनि बर'फोरखौ बेयाव बाहाया, जों बेखौ खावलायनो सानगोन गोख्रोङै। आरो जों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव 3 लाखनि खाथियाव बर'फोर दङ। बै बर'फोरखौ लानानै जाहाथे बिटिसि खुंथाया राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हाबा मावा होननानै जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै गोख्रोङै खावलायहरदों। मानोना जोङो बिएससि आरो बिटिसि एकर्डआव जोङो थालांबाय, मोननै एकर्डआव थालांबाय। दा दिनै जोङो बिटिआर गोजोन गोरोबथा, बर'नि 3थि जे गोरोबथा, बे गोरोबथानि गेजेरजों दिनै जोङो बड'लेण्डआव थानो मोननायनि थाखाय जि मोनसे आसा एबा जि मोनसे दरजाखौ जोङो दिनै मोनबाय 3.1 दफानि गेजेरजों, दिनै बे 3.1 दफाखौ आबुं मर्यादा मावफुंनांगौनि दायथ'आ जों बयनिबो, नट अनलि फर एबसु, बेयाव एनडिएफबिआबो मावनांगोन, इउबिपिआबो मावनांगोन। बर' माहारियारि आफादफोरा दिनै ज' जानानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ जेरैखि जाया बड'लेण्डआव 100% सोसननायनि थाखाय खामानि मावनांगौ आरो बाथ्रा बुंनांगौ। बिटिसि सरकारखौ नारसिननांगौ आरो दिनै मा आसाम सरकारखौ नारसिननांगौ होननानै जों खावलायनो नागिरो। मानोना जोङो खौरां बिजोङाव सम सम नुयो, खौरां बिजोङाव जोङो बुंनाय नुदों, आथिखाल बिटिसिनि हाग्रामा महिलारि बिथाङाबो गोबां बाथ्रा सनितपुर बिश्वनाथखौ लानानै बुंबाय थादों। जोङो थोंजोङै बुंनो सानदों, बिथाङा थांनाय 17 बोसोर बिटिसि सासन खालामबाय। बै बिटिसि खुंथाय समावबो, बिटिसि दाजेननाय समावबो, बिटिसि सोरजिनाय समावबो सनितपुर जिल्लानि गोबां बिएलटिफ्रा दिनै मुंख्लं जानो गोनां जादों। गोबां बिएलटिफ्रा बिथांजों सेक्रिफाइस खालामफादों। बिएलटिनि मुङाव गोबां बर' रायजो राजाफ्रा बुख्रुबजादों, नासयजादों, जेल जानांदों। दिनै बैबायदि थासारियाव सेक्रिफाइस खालामखांनायनि उनावबो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ गावनि पलिटिकेलि राजखान्थि मुलाम्फानि थाखायल' बाथ्रा बुंनानै दिनै जोंखौ लाजि फोनांनाय बायदि जोङो दिनै खौरां बिजोङाव नुनो मोन्दों। दा बेखायनो जोङो सनितपुर जिल्ला एबसेन्ट जानानै बिथांखौबो गोख्रोङै खावलायहरदों जे बिथाङा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बेबायदि लाजि फोनांनाय एबा खौरां बिजोंनि सिगाङाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बेबायदि माने नेग्लेक्ट खालामनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै जों खावलायगोन। आरो इउबिपिअ बिथांमोनखौबो जों खावलायगोन सनितपुर जिल्लायाव जाहाथे बिकेडब्लिउसिनि थाखाय बाथ्रा बुङालाबासिनो आबुङै बड'लेण्डआव जोङो बोरै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा थानो मोनगोन आरो बोरै कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटि हिल्सनि मर्यादाखौ मोनगोन, बोरै जोङो बिकेडब्लिउसिखौ पुर्नांग भाबै समस्ति बानायनानै दिनै इलेक्सन खुंनांगौनि थाखाय दिनै सरकारखौ नारसिननांगौ, दिनै जों बेफोरखौ नुनो मोनाखै। दा बेखायनो सनितपुर जिल्ला एबसुआ दिनै बेखौ क्लियार, जों माब्लाबाबो कमप्रमाइज खालामबोआखै आरो खालामनायबो नङा। फैबाय थानाय समाव जिखुनु थासारियाव सनितपुर जिल्ला एबसुआ मिरु आफादजों सावरायनानै जों जिखुनु हाबाफारि लानो गोनां जायोब्ला जोङो सनितपुर जिल्ला एबसुआ रायजो राजाफोरखौ लानानै जोङो हाबाफारिफोरखौ लालांगोन आरो गोनां जायोब्ला जोङो गोख्रोङै सोमावसारनांगौ जालायनाय जुदि थासारि फैयोब्लाबो सनितपुर जिल्ला एबसुआ मालाबा फावसायना थायाखै आरो बेनि थाखाय जों रायजो राजाफोरजों सावरायगोन।
बेखिनिखौ दिनै फोरमायबाय। इउबिपिअ बिथांमोना सागानगिरि महरै रन्जन दैमारिनि बाथ्राखौबो फंसेबो दाबिदारनि खोथा बुंनाय खोनायाखै आरो लोगोसे जिथुनिखि बिकेडब्लिउसि आवहा सोनो नागिरनाय माखासे गामिफोरावहा बिथांमोना मिटिं लिंबाय थादों बिनि सायाव मा बुंदों? नंगौ जोङो बेखौ रोखायै मिथिनाया मोजां आरो बिथांमोना मिथिखायो जे बिथांमोना सागनगिरि हिसाबै जे बिटिआर गोजोन गोरोबथानि 9.4 दफा बायदियै जे बेयाव हाइनास एन्ड नन हाइनास क्रिमिनेल केस उइड्र खालामनायनि बाथ्रा बेयाव रोखायै लिरनाय दंखायो। बेनिखायनो इउबिपिअनि मानगां दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै मिथिखायो जे एनडिबिफोरनि केसनि उइड्रनि सायाव। दा बेखायनो बिथांमोना आसाम सरकारखौसो बाथ्रा बुंनांगौ आरो भारत सरकारखौसो नारसिननांगौ जे बे दफायाव लिरनाय बायदि 9.4 खौ जाहाथे थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनानै थाबैनो जेलाव थाबावनाय आद्रा थानाय एनडिबि जेरै जोंहा एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दाबो दङ बिथांखौ उदां खालामनांगौनि बाथ्रा। दा दिनै जोङो इउबिपिअ एबा जों बिकेडब्लिउसिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो मालाबाबो बेबायदि बाथ्रा बुंनाय खोनायाखै जे मालाबा रन्जन दैमारिखौ रिलिज खालामनांसिगौ होननानै। दा गोबां जोङो संगठनफ्रा बुंदों, एबसुआ बुंदों, थुनलाइ आफादा बुंदों, मालाबा सोरबा आफादफ्रा बुंदों, नाथाय जोङो इउबिपिअनिफ्राय मालाबा बुंनाय खोनायाखै जे रन्जन दैमारि बिथांखौ रिलिज खालामनांगौ होननानै। दा बेखायनो जोङो बेखौसो बुंनो सानो बैफोर जाय मेन इस्युसफोर गिदिर गिदिर जोंनि बर'नि माने गोनांथार हाबाफारिफोर बेफोरनि सायावसो इउबिपिअनि दैदेनगिरिफ्रा हाबा मावनांगौ। मानोना गोबां एनडिबिफ्रा दिनै जेलनिफ्राय उदां जादों, केसा जोबाखैब्लाबो दिनै गावनि न'आव फैनानै मावनानै जानो खाबुखौ मोनदों। दा दिनै बे खाबुखौ 9.4 नि गेजेरजों मोनदों। दा बेखायनो रन्जन दैमारिखौबो बे एखे सेम क्राइटेरियानि गेजेरजोंनो बिथांखौबो थाबैनो रिलिज होनांगौ आरो बिनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिनथारनांगौ होननानै जोङो इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों। दा बेजों लोगोसे आङो बेयावनो सरजाबफानो सानदों जे बिटिसिनि हाग्रामा गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिसायख'थिनि सिगां सिगां गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा एनडिबिफोरखौ थगायबाय बा एनडिबिफोरखौ दिनै माने फानबाय होननानै गोबां बाथ्रा बुंदों आरो गावसोर खुंथायाव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ बिसोरो 1 दानावनो दिहुनगोन होननानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जोङो नुनो मोनबाय दिनै जायफ्रा बिसायख'थिनि सिगाङाव गोबां मानसिफोर बुंदों, आङो दिनै नाम लाजोबनो सानाखै, बयबो मिथिगोन। दा बै बिथांमोना जाय बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन जे बिसायख'थिनि उनावनो 1 दाननि उनाव रन्जन दैमारि एक्स एनडिबिफोरनि केसखौ फोजोबगोन आरो रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन। नाथाय दिनैबो 1 बोसोर जानोसै बिपिएफ सरकारा। दा दिनै हाग्रामा दैदेननाय सरकारा दिनै 1 बोसोर जानोसै, नाथाय बिथांमोना दाबो गरसेबो मोनसेबो जिनिस दिनै मुं थानाय बायदि हाबा मावनोथ' हायाखै। लोगोसे रन्जन दैमारिखौ दिहुननायखौ बाद होनानै बिथांमोना दिनै रन्जन दैमारिनि सोमोन्दै फंसेबो बाथ्रा खौरां बिजोङाव बुंनायखौ आं दिनै खोनायाखै। दा नांला बंसा बिथांमोना प्रमद बर'खौ ब्लेम होनाय, एबसुखौ ब्लेम होनायल' जोङो दिनै खौरां बिजोङाव हाग्रामा बिथांखौ बुंनाय खोनादों। दा बेखायनो आरो फारसेथिंजाय बिकेडब्लिउसिआव माखासे थालांनाय गामिखौ सोनो नागिरदों, बेयाव मा बुङो? नंगौ, दिनै बिकेडब्लिउसिआव गामि सोनो नागिरनाय खारनाव जों बेयाव स्पष्टखा जे सनितपुर जिल्लाया कमप्रमाइज खालामोब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जानाय समावनो जों सनितपुरा कमप्रमाइज खालामनो हागौमोन। दा जायनि थाखाय जोङो 6 बोसोर नेदों। दा 6 बोसोर नेनायनि उनाव दिनै जोङो बिकेडब्लिउसिआव कमप्रमाइज खालामनांगौनि खुनु बाथ्रा गैया। दा बेखायनो जोङो गोबाव जाबाय आरो दिनै जों मिथिगौ गणतान्त्रिक भाबै जोङो बिटिसिआव भट होनोबो थांनाय 5थि बिसायख'थियाव जों भट होनो मोनबाय। जों बिटिसिनि थागिबि जाबाय आद्रा गामिया। दा दिनै आद्रा गामिया आरोबाव जाबावनांगौ दङ, सोबावनांगौ दं। दा बेनि थाखाय खामानि मावनांगौ दं। दा बेखायनो इउबिपिअ मानगोनां बिथांमोना जि बिकेडब्लिउसिआव सोनायनि जुजा खालामदों जोंनि ओनसोलफ्राव, गुबुन गुबुन ओनसोलफ्राव मेल मिटिं खुंनानै बेखौ बन्द' खालामनांगौ आरो पुर्नांग भाबै बड'लेण्डआव सनितपुर जिल्लानि बर'फोरखौ सोनांगौनि थाखायसो खामानि मावनांगौ होननानै दिनै सनितपुर जिल्ला एबसुआ स्पष्ट भाबै खावलायहरो।